आमदम संताल हपन कना चे लहाते लेका की बुझाव कदा चे सार साफ कते आम चला आराम तु এই মানে যিটো গণ্ডগোল এই গণ্ডগোলটো কেনেকৈ আমাৰ এই এৰিয়াৰ অঞ্চলত কণ্ট্ৰল কৰিব পৰা যায় কেনেকৈ আমি এটা শান্তি এটা পৰিৱেশটো ৰাখিব পৰা যায় मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बड'लेण्ड हेमब्रंनामा इउटुबार बिथाङा गावसोरनि सावथाल भाषायाव बोरला थिर लानानै गोबां बाथ्रा बुंनाय भिडिअ क्लिप्सआ गोबां भाइराल जागासिनो बिनि सायावनो बिथाङा खेंफोरथि लाबोदों रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय आरो नायबानो जाबाय आरो बेजोंनो लोगोसे गोबां भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नुनो मोनगोन अब्ला रायजोफोर बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय नोंथांमोना नायग्रोदो लोगोसे खोनासंग्रोदो आमदम संताल हपन कना चे लहाते लेका की बुझाव कदा चे सार साफ कते आम चला आराम तु का नेतारा जुक्र तो ना जुक्र तो ओलो पढ़ाते ओलम ते हराव दड़ियो का उबा मायाम रे तो सीधा कन हुआ मायाम में ना बोया को तो चे पेतंगी उका चे खली हंडी न्यूते हुई आसे चे खली त्रिशूल मनाव कते खली खली हुल दिवस मनाव कते हुई आसे बाम पढ़ाव लेन खाय तो चे हो बाम चिका दड़िया तिजा जुक्र खली में लिखाय हनी एड़े बुना न्यू एड़े बुना चे कॉलम जदी बाम साब लिखाय अब संताल समाज तो का डुबल की ता है ना ओना ते ना हुल मारे नो आसार बकी कते कॉलम कागज ना जोटे त बन पे आर संताल समाज बदलत बना जतो को हुल जोहा क्लेरिफिकेशन लाबोनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों आङो नोंथांमोनखौ देखायगोन कि भिडिअखौ आं माला आपल'ड खालामदोंमोन नै बेनो जादों आंनि गुलाबचन हेमब्रम पेजआ बेवहाय सानथालियाव हगारो आङो ओमफ्राय नै बे नायदो बे बोरला थिरनि बे भिडिअखौ नायदो नै बिनि कमेन्ट्सआव नायोबा बेवहाय नायदो 29 विक्स एग' नुबाय दा नै नायदो बेखौ नायदो 29 विक्स एग' ओमफ्राय बेवहाय आङो बेखौसो बुंदोंमोन कि जोङो सान्थाल हारिया माने बोरला थिरफोरखौ बाद होनांगौ दानि जुगाव जोङो कलम कागजफोरखौसो बेखौसो आखायाव हमनांगौ बेखौसो बे होननानैसो आङो भिडिअखौ हगारदोंमोन थ' बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननाव आङो खावलायो ओमफ्राय जाय निउस चेनेलफोराबो बेफोरखौ हगारदों भिडिअ हगारनो नाङा मानोना दायो बिदि दावराव समाव आरो बेबायदि माने अराव आरो बिदिनो थाव लुनाय बायदिसो जादों थ' बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायो आङो बिदि गाज्रि जेबो बुङाखै ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोङो आंनि फ्रेन्ड सार्केलनि गेजेराव जोंहा बिदि साननाय जेबो गैया जोङो अरायबो माने सिगांनिफ्रायनो बर'जों एखेलगे जोङो बिदिनो थाबोगासिनो ओमफ्राय आरो बिदिनो एखेलगे थाबायलांगोन थ' बेनिखायनो रायजो नोंथांमोननाव खावलायो कि बिदि गाज्रि साननाङा आरो बेबायदि गरम समाव जोङो गावजों गाव अनलायनांगौ थ' बेनोसै आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन सावरायबाय बेखायनो बेखौ जोंखौ नायनांगौ जोंनि फिसाफोरा आलाय सिलायनो जेबो जानो मोनजाया जेबो बेखौनो होनबाय आं बुंनो जेबो जोंनि सान्तिखौ लुबैयो जोङो जेबो सान्तिखौनो होनो हाया जेला जोंनो जोंनि फिसाफोरा एखमबा गगा मोननाय लोमजानाय बेजों मुलि थरसे मोनजाया जोङो रां रुफा गैया जों बोरै मा खालायनो हानो स्कुलाव बहा फरायबाय जोंना दासो मास मोननै 2 बोसोर 3 मास सोलिगासिनो आंनि फिसाया दा ओमफ्राय आरो बिदिनो जोङो फिसाफोरखौ लायनोबा लायनो हायासै हनै लावरि भारा टन बक्सआव दङ बिदिनो फिसाफोरा बिदिनो हस्टेलाव दङ दा बिसोरबो फैनाया जोंबो दा लायनो हाया ओमफ्राय बिदिनो ओरै माबा लावरि भारा एकाडेमियाव दङ दा जोंबो लायनो हाया हनै आमगुरियाव बिब'मोनाव दङ गथ'फोरा दा थांबा थांनो हाया बिदिनोसै गथ'फोरनि मा जादों मा मादों जों बेखौनो लुबैयो जोङोथ' आजेलेखे जोङो बे संसार जानाय लोगोआव बहुद जों माने खस्थ' मोनबायानो सावथालजों जों आजेलेखे जोङो खेबब्रै जाबाय हो दिनै खेबब्रैनि गेजेराव जों गोलैबाय आरोखि आगोलनि सेस्टारावबो जों बिराद खारलांदों खारनांदों जों बिराद उसुबिदा जादों दा बाहाय बे हिसाबै जोङो माखासे जोंहा गिख्रांनाय थादों आरो जोंनि न'खौबो जोङो हरागासे बे सावथाल माखासे मानसिफ्रा जोंखौ आदिबासिफ्रा जोंखौ फैयै फैयै जोंनि न'खौ सावलांजोबदों एखे सिलिंखार माइ दै गासिबो दंस' खालामजोबदों दा जोङो बेखायनो नैबे एसे गन्दगल जालायनायाव बर'जों सावथालजों गन्दगल जालायनायाव नैबे बुथारलायनायाव जों खोनानो मोन्दों बुथारलायदों दा बेहायनो जोंबो गिख्रांनानै जोंबो नैबे बर्डार हिसाबै जोंहाथ' गोदोनिफ्रायनो बेयो खारग्रा हुदाखा जोंखौबो सावो नालाय
बे सावग्रा हिसाबै जोंबो माने ओंखारनानै जोंहाबो नैबे आवदां बाजाराव जोङो थानांगौ बायद'था जादों आरोखि बिसि फिसाखौ लानांगौ बायद'था नङाबाथ' जोङो बिसि फिसाखौ जुदि होजों गारबोयोब्ला जोंहाबोथ' एसे उसुबिदा जागोन ना जों बिदि गन्दगल समाव आगोलावबो जुदि बिदिनो गावजों गावनो दानथारलाय सुथारलाय जाबाय आजां गाजां सुख्लाब सुख्लिब एखे न' थ' सावजोब्बाय गासिबो माइ दै दंस' खालामजोब्बाय एखेबारे गावसोरनो बोरलाजों गावफैलायो बोरलाजों गावफैलायनायावनो जों बेखौ गिनानै जोङो दा संखिनानै जों बर्डार हिसाबै जों नैबे आवदां बाजार खाथियाव जों माने केम्प हिसाबैबाबो जों थानाय जाबाय आरोखि न' बां गारनानै सरकारनिफ्राय नोंथांमोनखौ नायफैनाय जागोन ना जायाखै नायफैदों दा रिलिफ थानाय समाव नोंथांमोननो सुबिदा होफैगोन ना होफैथ'वाखै दा होफैथ'वाखै जेबो गैथ'वा अब्ला मानाव गेदेर रायजोफोर नोंथांमोना थारैनो नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा बुजिनो मोनखो आरो थारैनो बै बड'लेण्ड हेमब्रम नामा बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि थाखाय दा नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब